क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ बरायदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानानै जिथि गोजौसिन मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जादों। बे बरायनाय हाबाफारिखौनो क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय बनरगावनि खाग्राबारि न'ब्लाङाव खुंफुंनाय जादों। सिगांनि समफोरनिफ्राय बरायबोनाय बादिनो क'क्राझार जिल्ला फरायसा आफादा दिनैबो बेबादिनो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय आरो इयुनाव दावगालांनो हानायनि थांखिजों बरायनाय हाबाफारि लादों। फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा बिफाफोरखौबो मान होनानै बरायनाय जादों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि मोनसे बानजायनायाव दिनै टप 10 मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बिथांमोनहा मान बावदों आरो बेयाव दिनै जों नुनो हादों बे टप 10 आवहाय 11 सा फरायसाया बेयावहाय मोननो हादों आरो बिनिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव बर' मिडियामनिफ्राय हाइएस्ट पार्सेन्टेज मोननो हानाया टटेल मार्क्स मोनदों बिथाङा 575 बोसोनगिरि मुसाहारि होननाय बिथाङा 95.83% मोनदों आरो बिनिनो लास्टआव 86% मोननाय 10 रेंकआवहाय दङ। दा जोङो थुलमुलै नायोबा गासै क'क्राझार जिल्लायाव बर' बिजों फरायसाफ्रा जोंनि फार्स्ट पार्सेन्टेजआ टटेल जों मोननो हादों जे एपियार जादोंमोन 4050 आरो बिनिनो उथ्रिसार जानो हादों गासै 2539 फरायसाया आरो गासै पार्सेन्टेजआव नायोबा 62.69%ल' टटेल बर' बिजोंनिफ्राय पास जानो हादों। दा नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जुदिও माखासे जौगा फारसे थांनाय फरायसाफोरनि पास पार्सेन्टेजआ दावगादों नाथायबा जोङो थुलमुलै जोङो बारा गोजोननाय गैया मानोना दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ नागिरनानै एबा मिशन क्वालिटी एजुकेशननि हाबाफारि लानानै गोबां खामानि मावनानै मोन्दांथि मोनदों आरो दिनै गथाय आसामाव गासै थासारिखौ नायोबा जों मिथियो जे क'क्राझार जिल्लानि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानायनि पार्सेन्टेजआबो गोजोनथाव नङा 46%ल' मोनदों। दा बियो सिगांनि तुलनायाव जोबोद जों गाहायाव फैदों। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै फोरोंगिरि गार्जेन आरो लोगोसे फरायसा फरायसुलि फंबाय बिनानाव बिथांमोनजों गोबां खामानि मावनांगौ दं, सावरायनांगौ दं, सांग्रांथि होनांगौ दङ। दा बिनि थाखायनो जोंनि बे सोलिबाय थानाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जे मावथांखि बेखौ नोजोर लाखिनानै जों सोरबिथिं बेबायदि मोनसे मोजां परिबेक बा मोजां थासारि लाबोनो थाखाय जों सेस्था खालामगोन। नाथायबा जों मोनसे खावलायनायखौ लाखिगोन जे आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टआ नोजोर बोनांगोन जे गुबुन गुबुन सरकारि फरायसालियाव आथिखालाव दाबो गोबां जेंना दं। साइन्स मेथ्सनि फोरोंगिरिनि आंखाल दङ आरो गुबुन गुबुन रोखोमनि सोरनावबा लेबरेटरि गैया, सोरनावबा मोजां क्लासरुम गैया, सोरनावबा मोजाङै बेबायदि सोलोंथाइ लानो हानाय गोबां थासारिया स्कुलाव अभाब दङ। बेजों लोगोसे भेन्सार स्कुलनि जेंनाया जोंनाव दाबो दङ। भारत सरकारा आसाम सरकारजों जोंनि आन्दलनकारिनि सुक्तिनि गेजेरजों जोंनाव प्रभिन्सियेलाइज जानायनि 6.3 आव मोनसे प्रभिजन फैदों आरो बेखौ लानानै दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा खामानि मावदों आरो बेखायनो जों खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नोंथांमोना बे भेन्सार स्कुलनि जेंनाखौ थाब बोस्रांनानै होयोबा जोंनियाव थुलमुलै पास पार्सेन्टेज जानायनि थासारिया मोजांसिन फैगोन होननानै जों गोसोबो थायो। मानोना बै फरायसालिफ्राव फोरोंगिरिबो गैया। गोबां फरायसालियाव बिथांमोननि फोरोंगिरिफ्रा दिनै माने गोबां रोखोमनि दुखु जारलाजों थानानै बिथांमोना बेबायदि गोसो बोजबनानै सोलोंथाइ होनायाव बिथांमोना नांथाबनो हाया। दा बिनि थाखायनो गोबां जेंनानि गेजेरावबो दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा जिखिनि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंना बेखौ थाबैनो बोस्रांनानै होनांगौ। मानोना इयुन समाव जों गोग्गो सोलोंथाइ लानानै गोग्गो सुबुं धोन दानो थाखाय गोग्गो मोनसे गोजोन थासारिखौ फोरमायथि होनायजों लोगोसे सोलोंथाइयाव जों दावगानो हानाय मोनसे जिल्ला हिसाबै बेयाव जों जायगा लानो हानांगोन आरो बिटिआर ओनसोला मोनसे गासैबो जौगानाय थासारियाव दावगानो थाखाय दिनै जों खामानि मावनांगौ दं होननानै जोङो बिराद गोसो फोथायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों जिल्लानि मददजों आरो गुबुन गुबुन फोरोंगिरि गोरों गोरा सुबुंफोरनि गेजेरजों आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनै बे सोलोंथाइनि बिथिङाव गोबाङै खामानि मावनांगौ दं होननानै जों सानो। दिनै जोङो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होगोन आरो जोंनावबो 10 सा फरायसाखौ जोङो टप 10 सायख'नानै गाबोन बान्था होनाय जागोन। दा दिनै जोङो मोननो हादों जों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय जांख्रिथां फोथाराव जों लानाय जादों। दा फारसेथिं जोङो गासै आसाम नाङै मेट्रिक पास जानायनि जे मोनसे हार पार्सेन्टेज जौखोन्दोआ दिनै बिटिआर ओनसोलावनो जोबथा मोनसे गाहायसिन जिल्लायाव थानाय चिरां जिल्लाया जोंना सबसे गाहायाव थादों आरो बिनि थाखायनो जों दिनै बेयाव खुंदों
मानोना जोंहा बेवहाय गोबां समनिफ्राय जोङो गोबां सांग्रांथि होनांगौ दङ मिथिहोनांगौ दं जे गोबां जेंनाजों बुंफबना थानाय गोबां रोखोमनि माखासे थासारि दं बेजों लोगोसे थांनाय 2 बोसोराव दानि फरायसा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय बिथांमोनहा मोजां रोखोमै क्लास मोनबोआखै क्लास 9आव कमप्लिट लकडाउनाव थांदों क्लास 10आवबो गोबाङानो गोबां रोखोमनि फरायनायनि थासारिखौ मोजाङै मोनाखै बिनि अनगायैबो गुबुन गुबुन थाखानाय जेंनाखौ बिथांमोना जुजिनानै फैनांनाय माखासे नैबे श्रेणीनि फरायसाफोरखौ जों मोननो हादों थेवबो जोंहा बेयाव फोरोंगिरि बिमा बिफा जों समाज दिनै बेयाव गोबां साननांगौ दङ खामानि मावनांगौ दङ मानो होनबा गासै आसामनि गेजेरावनो जुदि जोङो जोबथा गाहायाव थायोबा जोंनि थाखाय बिटिआर ओनसोलनि सिङाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं होननानै जों बेखौ मोनसे पजिटिभ सिगनेल जों लानांगोन फारसेथिं क'क्राझार जिल्लायाबो जों गाहायाव दङ आरो बिनि थाखायनो जोङो दिनै गोख्रोङै खामानि मावलांनांगौ आरो गासै बिमा बिफा फोरोंगिरि गोरों गोरा सुबुं बिथांमोन बयखौबो जों खावलायगोन नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे जोङो भबिष्यताव इयुनाव जों बयनिख्रुइ जौसिन जायगा लानो हायो सारा आसामनि गेजेराव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जिहेतु जिल्लानि सिङाव टप 10 मासियाव गोलैनायखौ जोङो बरायबाय थानाय जायो देग्लायबो जोङो जे बरायनाय हाबाफारि बेखौ बनरगावआव लानाय जादों दा बेहाय देग्लायनि जे क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि टप 10 आवहाय जोङो 11 सा फरायसा गुन गोनां फरायसाखौ जोङो मोननो हादों दा बिनि गेजेरावनो जे सारा आसामाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खालामो जे टप 10 रेंक हल्डार्सफोरखौ कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मुं होनानै मोनसे बरायनाय लानाय जायो बिथांमोना गाबोन बरायगोन दा बेवहाय जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्राय 3 फरायसाया बाहागो मोनदों दा गिबियावनो मुस्रि बोसोनगिरि मुसाहारि बिथाङा UN एकाडेमिनिफ्राय बिथाङा 95.83% मोननो हादों बिथाङा बरायजागोन नैथि हिसाबै दा आरोबाव 3थियाव मोननो हादों जे मुस्रि दिपदुति बसुमतारी बिथाङा गुरुदेब कालिचरन एकाडेमिनिफ्राय दतमानिफ्राय दा बिथाङाबो सेन्ट्रेल एबसुजों 3थि पजिशनाव बरायजागोन आरो बेनि अनगायै सासे दंबावो थरायना जुगामि बसुमतारी बिथाङाबो UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय बिथाङा 93.83 जौखोन्दो मोनदों बिथाङा सेन्ट्रेल एबसुजों बिथाङा 7थि पजिशनावहाय बरायजागोन दा जों क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बेबायदि 3 गुन गोनां फरायसाखौ सारा आसामनि जे बर' बिजोंजों फरायनानै देग्लाय 2022 मायथाइयाव जे मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय बिनि गेजेरावबो जे बे 3 गुन गोनां फरायसाया बाहागो मोननो हादों दा बेनि अनगायैबो जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जिहेतु माखासे डाटा बानायो दखरा आफादनिफ्राय बुथुमनानै बा गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय जायफोरनाखि फरायसाफोरा पास जानो हादों दा जोङो देग्लायो गासै फरायसाफ्रा मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव जे एबसुनि आवथायाव थानाय जेनाखि जोंनि एबसुनि सोरगिदिं जुरिसडिक्सनाव थानाय हिसाबै गासै 4050 सा फरायसाफ्रा देग्लायनि जे मेट्रिक आनजाद बेहाय लिरदोंमोन दा बेनि गेजेरावनो जोङो 2539 सायाल' पास जानो हादों बिनि जे पास पार्सेन्टेज हिसाबै जोङो 62.69% हिसाबै जोङो पास पार्सेन्टेजखौ मोननो हादों जे बर' बिजोङाव दा बे हिसाबै जोङो फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों क'क्राझार जिल्लानि सिङाव 409 सा आरो नैथि डिभिजनाव मोननो हादों 1151 सा थामथि हिसाबै 969 दा बेबायदि क'क्राझार जिल्लानिफ्राय उथ्रिसारनायखौ जोङो डाटा हिसाबै मोननो हादों इयुन समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु मोनसे मावथांखि दंखायो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि दा बेबायदिनो जोङो जे गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ थुलुंगा होआलाबानो जे जों गुदि फरायसालिनिफ्रायनो जोङो जाहाथे फरायसाफोरखौ थिग खालामनानै गोजौ फरायसालिसिम जाहाथे मोजां मोनसे सासे गुन गोनां फरायसा जाहैनो हायो जों बेखौ मिजिंथिनानै देग्लाय जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै जोङो जायफोरनाखि गुदि फरायसालियावहाय दायो जे फोरोंगिरिनि हारा खम गोबां बिबांनि फरायसा थानाय बेयावहाय जोङो उदाङै बेसेन नाङालासे जोङो फोरोंथाइ होनायखौ लादों दा बेबायदिनो जोङो देग्लायबो बेबायदि हाबाफारिखौ लानायजों लोगोसे आरोबाव जिहेतु गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय जों बेखौबो लानो थाखाय थांखि लादों जे क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखरा आफाद दालाइसा आफाद बिथांमोना जिहेतु दा साखाफारा जाबाय जायफोरनाखि दायो थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायगासिनो बा खालमासि जिहेतु जोबथा मोनसे मेट्रिक आनजाद जागोन दा बेखौ जायफोरनाखि फरायसाफ्रा जिरायबावगोन दा बैसोर फरायसाफोरखौ जोङो देग्लायो इंराजि आरो सानखान्थि लोगोसे साइन्सखौबो जोङो बे जे बेसेन नाङै फोरोंथाइखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो देग्लायबो खुंनाय जागोन आरो बेखौ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक
एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360